इउपिपिएल दोलोआ थांनाय समनि बिटिसि आरो दाखालि 27 तारिखनि उननि जि बिटिआर ओनसोलनि बिपिएफनि मोनसे बिकल्प राजनीतिक दल आरो मोनसे राजनीतिक दोलोआ राजनीतिक दोलो हिसाबै बे जोनोम मोननायनि उनाव बिनि सेथि थांखिया जाहैबाय सरकार दानाय। दा बेखायनो फैबाय थानाय 2020 मायथाइनि एप्रिल दानाव जानो गोनां बिटिआर गोदानै दाजानाय बिटिआर ओनसोलनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो पूर्णदमै बाहागो लानानै इउपिपिएलखौ सरकार दानायानो जोंनि गाहाय थांखि आरो बिनि गेजेराव दिनै बिटिआर ओनसोलनि जि 40टा आवगायनि बिटिसिनि 40टा समष्टि गेजेराव रौताया 40 नम्बर समष्टि आरो 40 नम्बर समष्टिखौ जोङो इउपिपिएलनिफ्राय थांनाय 5 बोसोर इउपिपिएल जोनोम मोननायनि उनाव जों नाजा दिनै गोबां नाजानायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ बेखौ रायजो राजानि मोनसे राजनीतिक दोलो हिसाबै जों दानो हाबाय आरो राजनीतिक दोलो हिसाबै दानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो मोजाङैनो देरहालांनानै जाहाथे फैबाय थानाय गोदानै बिटिआर जि सरकार बिपिएफनि बिकल्प सरकार इउपिपिएलनि सरकार जागोन बेवहाय जोङो रौता समष्टिनिफ्राय मोजां सासे बिजाथिखौ देरहाहोनानै सरकाराव सामिल जानायानो जोंनि मोनसे थांखि आरो बेखौ लानानैनो रायजो राजाया दिनै इउपिपिएलखौ बजबनानै लादों आरो इउपिपिएलखौ बजबनानै लानानै फैबाय थानाय समाव इउपिपिएलजोंनो रायजो राजा थानायनि थाखायनो बिथांमोना दिनै गामि ओनसोलनिफ्राय ग्लोब मोनफ्रोमबो गामिनि रौता समष्टिनि सिङाव गासै 107टा गामि दङ बेवहाय गासै भट सेन्टारा 84 आरो टटेल भटारा जाहैबाय 57,000निबो बारा। दा बिनि गेजेराव जोङो गोबां भटनि गेजेरजों जोङो देरहाहोनानै जों सरकाराव बाहागो लानायनि थाखाय रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलखौ बजबनानै दिनैनि जि लोब रायजोफोरनि फैनायनि जि थांखि गाहाय थांखियानो बेनो। बिटिसिनि से भाद्रमा महिलारि बिथाङा फोरमायदों नोंथांमोनजों माने सिट शेयारिं जानायनि बे बाथ्राया बेसेबां सैथो? बियो सिगाङाव जुदि बिटिआर सुक्ति जानायनि सिगाङाव जुदि बिपिएफजों बा इउपिपिएलजों जुदि सिट शेयारिंनि बाथ्रा जि सिगाङाव ओंखारदोंमोन बियो बिटिआर सुक्तिनि सिगां जानायमोनब्ला बे मोनसे सम्भाबना दङमोन खिन्थु दिनैनि तारिखाव जुदि बिपिएफआ जुदि सिट शेयारिंनि बाथ्रा बुंदोंबा बियो बिराद लेट जाबाय खारन बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जि रायजो राजानि जि थासारि बे थासारिया गोबाङैनो सोलायबाय आरो दिनै जायफ्रानोखि जोंजों इउपिपिएलखौ दाना होग्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ बे मोननै आफादानो गाहायै इउपिपिएलखौ दानानै होदोंमोन आरो दानायनि उनाव जोङो राजनीतिक भाबै जोङो खामानि मावनायनि उनाव फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे एनडिएफबि प्रग्रेसिभ इउपिपिएल आरो गुबुन एनडिएफबिनि फेक्सनफ्रा जोङो ज' जानायनि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बिदि दिगाव दिनै बिपिएफआ गोबां लेटनि उनाव बे बाथ्राखौ बुंनाया जोंनि थाखाय गनायथाव नङा रायजो राजा बेखौ गनायनाय नङा। जाहोना जाहैबाय थांनाय 15 बोसोर बिपिएफआ रायजो राजानि नामाव फैनाय जिखिनि भारत सरकारनिफ्राय थाखा फैसा बिथांमोना गोबां रोखोमैनो रायजो राजा थगायनानै बिथांमोना जाख्ल'नाय जे हाबाफारि बेखौ बिथांमोना लादों आरो बिनि थाखायनो बिपिएफजों जों जुदि लोगो जायोब्ला दिनैनि तारिखाव बिपिएफनि दायखौसो इउपिपिएलआ बाननाय जागोन। दा बेनिखायनो जोंनिफ्राय मोनसे स्पष्ट मत इउपिपिएलनिफ्राय गुबुन राजखान्थि दोलोआ फैयोब्लाबो जों बेखौ रायलायबाय थागोन आरो बिपिएफआ जि बाथ्रा बुंदों बेखौ जोङो नायगोन पार्टिनिफ्राय पार्टि लेभेलाव रायलायनानै आरो जोंनो जोनोमगिरि जिखिनि आफादफोर दं बिथांमोनजों रायलायनानैसो जों सिद्धान्त लागोन। दा बिथांमोना जुदि सिदायैनो बुङोब्ला जोङो सिट शेयारिं जागोन होननानै बुङोब्ला बेखौ जोङो थोंजोङैथ' बेखौ काउन्टार होनाय बा बेखौ अग्राह्य खालामनायनि बाथ्रा गैया खिन्थु जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों थिग खालामलांगोन। जेनेबा बिटिआर सुक्ति जाबाय नैबेयावहाय जिफोर दफा मोनबाय नैबेयाव बर'नि गांनाय उखैनायफोरा दङ दायो इउपिपिएल दोलो हिसाबै नोंथांमोना बेखौ मावफुंनायाव माबायसा थांखि लादों सिन्था सरसाफ्रा? बेबायदि नैबे थांनाय बिटिआर सरकाराव जिखिनि बिटिसिनि बादैबो जिखिनि स्टेट लिस्ट आरो सेन्ट्रेल लिस्टनि जे आइटेम्सफोरा बेयाव हाबबाय थांखिया जाहैबाय सेथि सरकार दानाय आरो सरकार दानायनि उनाव जुदि बेयाव मोनसे पार्मानेन्ट सरकार लाबोनो हायाब्ला बिपिएफआथ' थांनाय बिटिसि एकर्डनि जिखिनि दफाफोर बेखौ थांनाय 15 बोसोराव जेबो मावफुंनो हायाखिसै आरो बेखौ जुदि गोदानै बिटिआरआव जि गोदान आइटेमफोर हाबबाय बे आइटेमफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबा बेयाव गोजोर मोनसे सरकारनि दरकार दङ आरो बेखौ बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलनि मोनसे गोजोर सरकार फैनांगोन आरो गोजोर सरकार फैयोब्लासो सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनो गोनां जागोन। दा बेनिखायनो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो रायजो राजानियाव बेखौनो खावलायदों जे बिटिसि सुक्ति जानायनि उननि पर्यायनि परिबेसा बेलेगमोन आरो दिनैनि बिटिआर सुक्ति जानायनि उननि जि पर्याया एखे रोखोमै नङाब्लाबो जों एसे डिफारेन्सखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफ्रा मोनसेखौ लुगैदों जे इउपिपिएलनि जानानैनो इउपिपिएल जानानै गासैबो दोलोफ्रा बाहागो लानानै गोजोर मोनसे सरकार लाबोथों आरो बेखौ मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लानो गोनांथि दङ।
दा जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो इउपिपिएलनि मोनसे सरकार फैनांगौ गोदान बिटिआरआव आरो बेयो फैबाय 2020 मायथाइनि एप्रिल दानाव जागोन आरो बेवहायनो जोङो गासैबो एबसुनि बिबानगिरि बिथांमोना सुहि होग्रा बिथांमोनाबो जाहाथे इउपिपिएलनि जानानै गेलेफैथों सोरबा एनडिएफबि प्रग्रेसिभनि जायफ्रानिकि सुहि होग्राफोर बिथांमोनाबो बेयावनो गेलेफैथों आरो गुबुन गुबुन दोलोनि बिथांमोनाबो फैनानै इउपिपिएलनि बिथांमोना टिकेट लानानै इउपिपिएलनि गेजेरजों गेलेनानै जों जाहाथे जोंनि इउनिटिखौ लाखिनानै फैबाय थानाय समाव बिटिआरनि सुक्तिनि जे दफाफोरखौ मावफुंनायखौ जाहाथे मोजाङै जाफुंहोनो हायो बेनो इउपिपिएल दोलनि मोनसे थांखि। हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों जे एनडिबिएसजों बिथांमोना बिपिएफखौ सालायलांगोन होनना फोरमायदों बेसेबां सैथो बाथ्रा? बेवहाय सरकार दानो थाखाय धरना दिनै जिखिनिखि सिगनेटारि एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन एनडिएफबि प्रग्रेसिभ रन्जन दैमारि एनडिएफबिनि धीरेन बर' आरो बिथिं संबिजित गुट बे संबिजित गुटफोरनि गेजेराव बिसोर एनडिएफबि आफाद हिसाबै गावलायनायनि गेजेराव जिखिनि थासारि फैबाय बेयोथ' जों लुगैजायो थांनाय बिटिसि सुक्तिनि गेजेराव जिहेतु मोनब्रैबो आफादा सुक्ति होदों बिथांमोना ज' थाजानायखौ जोङो गोसो गोरबोजों लुगैजायो आरो बेवहाय जुदि बबेबा मोनसे राजनितिक दोलोनि खैसाराव गोलैनानै सोरबा जुदि बबेथिंबो थाङोबाथ' बेखौ जोङो आरो गुबुनै जोङो गुबुन राहा लानो हानाय नङा। जा सुक्ति खालामग्रा हिसाबै मोनसे दायित्वआ जाहैबाय सुक्ति खालामग्रा बिथांमोननि दायित्वआ जाहैबाय सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन मोनसे पार्टआ जाहैबाय आन्दलन खालामनाय आरो आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय फिथाइखौ सालायनाय बे मोननै पार्टआ बेलेग दा बेखायनो आन्दलन खालामनाय आरो आन्दलन खालामनानै मोननायनि उनाव जि बेखौ सालायनांगौनि दायित्वआ बै आफादफोरनियावबो थाबाय बेनिखायनो आं थाङो सोरबा राजनितिक दोलोआ जुदि बिथांमोननो प्रल'बन होबाबो जाहाथे बिथांमोना बे प्रल'बनजों थाङालासिनो जिहेते एबसु आरो एनडिएफबिनि थांखिखौ मावफुंनो थाखाय इउपिपिएलनि जन्म जों बयबो इउपिपिएलावनो ज' जानानै खामानि मावलांनो थाखाय जों इउपिपिएलआ लुगैजायो। 40 नं रौता समष्टियाव दालागै केन्डिडेटखौ सायख'नाय जाबाय ना? दासिम सेन्ट्रेल इउपिपिएलआ केन्डिडेट सेलेक्सननि बाथ्राखौ सावरायनाय जायाखै खारन बेयाव मोनसे बाथ्राया हाबनानै दङ जे इउपिपिएलनि जानानै सोरबा एबसुनिफ्राय बिबानगिरिया गयोबा इउपिपिएलनि टिकेट लानानै गेलेनांगोन आं जायखौ सिगाङाव बुंदों। नैथिया जाहैबाय एनडिएफबिनिफ्राय गनाय बिबानगिरिफ्रा गाबोन इउपिपिएलनि टिकेट लानानै गेलेनांगोन कारण गणतान्त्रिक पद्धतियाव इन डेम'क्रेटिक सिस्टेम इलेक्सनाव बाहागो लायोबा बेबो बबेबा मोनसे राजनितिक दोलोनिफ्राय टिकेटखौ लाखानांगोन। दा गोदान पार्टि दानायनि अनेक बाथ्रा बुंदों खिन्थु दिनैनि तारिखआव आं थाङो गोदान राजनितिक दल दानायनि जि आइडिया मोनसे सुइसाइडेल आइडिया होननानै आं सानो कारण बे नै दाननि गेजेराव गोदान राजनितिक दल दानानै बेखौ रायजो राजानि खाथिसिम लांनांगौआ जोंनि थाखाय बिराद मोनसे चेलेन्जिं दा बेखौ जुदि मावफुंनो थाखायबा इउपिपिएलआ थांनाय 2015 मायथाइयावनो जिहेतु इउपिपिएलखौ दानाय जादोंमोन आरो बे 2015 मायथाइनि उनाव जोङो इउपिपिएलखौ रायजो राजानि खाथिसिम लांनो थाखाय जोंनो 5 बोसोर नांबाय दा गोदान राजनितिक दोलोबाबो जाया दा बिनि थाखायनो जों सानो जे बेखौ आरो गुबुन जेबो बेले बेथे सानालासेनो इउपिपिएलनि गेजेरजोंनो गासैबो ज' जानानै जाहाथे इलेक्सनाव बिसायख'थियाव बाहागो लानानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगोन होननानै जोङो इउपिपिएलनिफ्राय मिजिंथियो। फैबाय थानाय राजखान्थि बिजोंनि थाखाय माबोरै साखा फारा दं नोंथांमोन? राजखान्थिनि थाखाय बिसायख'थिनि जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो फुल प्लेजेड मोनसे प्रिपेरेसनाव दङ 100% प्रिपेरेसन इलेक्सना गाबोन जायोब्लाबो जोंनि थाखाय बिनि थाखाय प्रिपेरेसन जोङो मोनसे समस्तियाव उदालगुरि साब डिभिजनाव मोनसे समस्तियाव 20 निफ्राय 25 रायजो राजा भटारफोरखौ हिसाब खालामबाय थादों आरो बे हिसाब खालामनाया कन्टिनिउ आरो फैबाय थानाय 2 सप्ताहनि गेजेराव 15 दिननि उनाव नोंथांमोननो क्लियार होनो हागोन रौता समस्तियाव जों देरहानो थाखाय बेसेबां भट मोनगोन।